बेखौनो मोनबाय बेजोंनो धन्यबाद आरो बिमानिनाव लानायखाय बेखिनिखौनो खमनि मोनबाय बेखौनो धन्यबाद आरोना हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण सनाफोर सुटिया जोब्बाय नालाय आरो माथोबाव पेकिं सुरु दाख्लैनो थाग थिग जाबोदोंमोन दाथ' फिसालानि गोदान गोदान ड्रेस एरबावबाय थ' जुनोसै आरो जेने तेने ना मा होनो नोंथां ब्लगखौ सुरु खालामनायाव संखि हाबनानैसो खालामदों आरोना आङो मानो होनबा अबेबा ब्लगानो आंना अडिअ'आनो गायब जाग्रा जाबायबा आं दा मा होनना बुंबावनो आरोना बेखौबो सोरबाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव जे फगबारनाय महर लानोसै दाबो दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद लोमजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना एकदम फद्र' जानानै नोंथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामलायथारबाय आरोना बेनिफ्रायहाय मा होनो ब्लगारा आंना ब्लग होनायानो दामाने टाइमिं जेबो फिक्स गैया आइमोना टावारा ओरैबायदि गन्डगल आरोना ओरैहाय ओमफ्राय बै फंबाय थानाय रुमथिंबा एसे मोनो ओमफ्राय भिडिअफोरखौ आं बांद्राय मोजां नायनो हायाखै जेने थेने एसे नायलागासिनो दङ लोगोफोरनिखौ आरोना गाज्रि मोन नाङा कमेन्टफोर थाङाबा आरो सोरनियाबा बैथिं अन खालामनानै दोनफैबाय ओरै थाफैबाय ओमफ्राय भिडिअ जोबनानै थागुलायो आरोना ओमफ्राय थांनानै आरो अन खालामहैफिनबाय बेबायदि ओमफ्राय बिदिनो कमेन्टबो हरनाय जायाखै आरोना बाट मबाइलफ्रा सालु जालागासिनो दङ ओरै गिदिंबाय थाबाबो माने सालु जागासिनो दं आरोना फाला बदल नायलायलायाबा होननानैहाय बेखौ आं मोनथिथारगौ बेनिफ्राय ड्रेस पार्टिनो गानलांनो होननानै रेडि जाखाजोब्बाय ओमफ्राय पेकिंआबो नै बेगा जाखाजोब्बाय बेनिफ्रायहाय नैबे जिफोरखौबो सोजोबखाबायमोन आरोना आङो सिदोबबाबो सोजोबखाबायमोन दानिसो जास्ट बहनफिनदों मानो होनबा दानिसो मेसेज फैबाय स्कुला माने गाबोन खुलिला होननानैहाय आरोना एसे लावबाय ओमफ्राय बिनानाव मोननाबो गाबोन खुलिनो लागामोन आरो माने बेनिफ्रायहाय खुलिनो लागायाव बिसना मालाय मेसेजआ मैयानो फैखाबाय ओमफ्राय बेहाय सिन्था गैखालामोन आरो ओमफ्राय आंहा सिन्था जाबायमोन आरो थांखानांथारसिगोन नालाय मुर्ति गाननाय जेनाबाबो थांसिगोन होननानैहाय ओमफ्राय दा मेसेज फैनानैहाय टेनसन गैला दिनै मारगुलिसै आरोना ओंखायनो जि गिसिफोरखौ नै मुसुदानियाव हानफिनजोब्बाय आङो बाहेरायाव अखा थोब थाइफ्रिदों आरोना थ' बे रोखोमनि थ' नायलांबाय हैदो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो जायखिजाया थांनाया बन्द' आरोना दासिमबो फंबाया न'आव गैया सुनाफोर जों गोजा रोन्दो दङ आरोना ओमफ्राय सिदा आदार जानायावसो लाफैनाय जाबाय आङो थारमाने एसे थांगोन होननानै थाबथां थिबथां नै आदारा ओमफ्राय बरिया आरोना आं दालिखौ एसेला जाबायनो ओरैनो नोंगे फुंगे मानसिफ्रा आं दालिखौ नो सोर हरनाय आंना दंखायोना ला मैयानि अमा गोजां टमेट' बाथोन मैयानि मोजां जादों दे जाबाय दे हामबायसै दे मैयानि कफि दानि मैद्रु दालि दे जेबो नङा दे गोलैबायना जेबो नङा दे फुगारनोसै दा बुंबाथाय दाय जागोन ना जानोसै जाखां लोंखांसो दुगैबाय आरोना जोङो आंल' नङा रायजो राजाफ्राबो जाखां लोंखां खालि आइयाल' मालाय दुगैखांनानै जागासिनो दङ बेनिफ्राय आंना खोजाना सफैबाय आरो सोनाफोर खोजाना न'आवनो आनैमोननि अयभिंनि आं मालाबा अबेबा ब्लगाव खिथाखादोंमोन सोरबा आगैमोनहा आब'मोनहा सोंहरदोंमोन नालाय फुजानि शपिं खालामाखै नामा होननानैहाय ओमफ्राय आं होनखादोंमोन माने शपिंथ' खालामाखै आंनि थाखाय ओमफ्राय आनैमोनाव मोनसे दख'ना लानो होननानै बुंखादोंमोन होननानै आरोना थ' नै सौफैबाय आनैमोना फैदों आरोना ओमफ्राय दा गामियाव बे न' गाहायाव थांबाय आनैमोनावहाय बेयाव लाखिबाय आरो मालखौ आङो लाखिबाय नालाय आरो माथोबाव नोंथांमोननो बेसे फुवारनानै फोरमायनोसैलाय आङो देखायनोसैलाय आरोना आंबो दाबो फुवारनानै नायथ'वाखै दुगैखांनानै नोंथांमोनजों लोगोसे ज' नायगोन होननानै दंमोन आरोना ओमफ्राय बारा नैबे सासे सुबुङा बिदाय लासिगोन बङाइसिम आवगायग्रोसिगोन देलायफबबायानो लाबाय माइब्राया ओमफ्राय रायजोफ्रा ब्लगसआव नैबे मुस्रिखौ नुफ्लांनो हागौ आइया मुस्रिया गारनाय ओमफ्राय आथिं गाफुनो मोजांथारनो आफाथाला मानबाबो मोजांथार होननानै मालाय गाफुग्रासो आरोना गाज्रिखा गारखानाय मैलाथारबो नङा थिगासै आरोना नोंगौबो आथिंफोर मानदोंबा जा मोजां आरोना खुरनो ओमफ्य बेखौ आंबो एसे माबानोसै बेखेवनोसै आरोना बा मालाय गंगार दुन्दिया गायनोलाबायनाय आसोला माथो बारा गैया नै एखुजोब्बाय ओमफ्राय एखुजोबखो नोंलाय हो ओंखायनो माइब्राया बेल' माथो माइब्रायानो बेल'बा गैयाबो इसेल' दंबावो बबावबा गैखालाना माइयाबो माइबो गैया माइरंबो गैया नों एसे आं एसे लांबाथाय गैलासो होरो मादैसो लांनो एंखुर नङालै इयो हारसिं बोथिब्रै थांगोन बेबा आरो माथो मुलिसो मादैनि मुलिसो मादै थांसै मालाय
बयाव नोंनि आखाइजोंनो फुवारदो नों दाख्लै टन फोननो मोननायमोन ना गरम बन्द'आव सोंदों सिबाय रोंगौ मानसिया ओमफ्राय सोंबाय थनबाय ओमफ्राय दिनैसो सफैबाय आरोना आंनियाव खाथियाव गैलानो हानाय लोगो लोगो लांगासिनो आंनाव दिनै फैबाय आरोना ओमफ्राय आनैनि अननायाव आनैया आंनिफ्राय फुरा लाला आरोना मैयासो हाबाय हरबाय आं सुनानै गानसै हदाय गिदिर गिदिर जायो नै आंजोंनो ग्लाम ग्लाम जायो एकदमबारे आरोना ओंखायनो लायो आं लादांसो नामा दिनैसो आं उनाव सुनोसै आं र' राङाबो ओमफ्राय आनैया फुरा लालानो आरोना आं होनबाय आं फुरा हरगोन होननानै बुंदोंमोन खिन्थु आनैया फुरा लाला आरोना बिदिनो दानाय सानायफोरनिबो हरनांगौ ना नङाबाथ' ओरैनोसो हरबावगौमोन आरोना ओमफ्राय एथबां लस बोरै खालामना होनो बिमानैखौ गोदो जा लानांगौ फुरियाव बुहुद बुस्थु लाखांबाय मुस्रा ओरै खुन्दुं मोननैसो थुना होनानैनो गांसे लाना फैयोमोन थुना होनानै गांसे लाना फैयोमोन अबेबा फास्टाराय थुख्लानायबाथाय आंनाव फैयोमोन बेबायदि आरोना अब्ला इफोरो बारा दख'ना बिदि गाननाय जाथ'वाखैमोन गाहाय थिफेरफोरमोन नालाय ओमफ्राय आंहा गानखाबायमोन नालाय ओमफ्राय बै समाव माने आनैमोनाबो गोरामोन ओमफ्राय बिराद बुरजा जि दानाय मानसि बिदि जायोमोन आरोना ओमफ्राय दा खमायलांबायबो बिदिनो थेवबाबो दायो आरोना एसे कयेकथा माने कन्टिनिउ खालामदों आरोना आनैमोना ओंखायनो आंखौ लाबोबाय सनाखौ फाइनालि र' आं एबार फुवारबावनोसै फैसा हरफागोनसै आं बिनानावा थांनोसै आरोना माने आनै आदा फैदों बेहाय दङ बेनिफ्राय डाइरेक्ट गारिजों थांसिगोन बियो नुबाय मालाय बिहा जलांबा हामगौ जागोन ओमफ्राय दे गैलालै लांफैग्राजों लांफैजागोन थांदो टाटा गाखो सलायग्राया दुरुननाय गोजा ओमफ्राय थांदो दे फंबाया लांफैबाय बेलेग लामानिसो थांसै माने बिथिं फैफिनला नालाय आया जानाय लोंनाय मोनस्रा एसे नायथारबावनोसै आरोना सिनाफोर आङो दख'नाफ्रा माने एकदम ग्लोम ग्लाम जायो आरोना न'आवनो दांनाय बिलिरनाय माइदि होनाय जायो आरोना सुनांगौ दा बोरैबा मैला जानानै दङ नै बे आइनि गानखानाय खालारजों एखे आरोना बिदि दख'ना गैयामोन आंनाव ओंखायनो लाथारदों आरोना गोमो थोमोआथ' गानखाबायानो बुद्रांद्रांनो फुरा खारां खाथां आरोना गोदान नालाय दा सुनोसै आरामसे माइदि सिफायनोसै जाखांबाय थानो बाबा दुगैहैदो थां दाबो दुगैयाखै ओइ बेखौनो फुजा होननानै साननानै लाबाय आरोना मालायनि बायदि सेट दाम बारानि 5,000 6,000 3,000 बिदि नङा आरोना आंना ओमफ्राय लोगोआव फास्रा गैया फास्राखौ लासैनो बेबस्था लानोसै र' बेखौनो मोनबाय बेजोंनो धन्यबाद आरो बिमानिनाव लानायखाय बेखिनिखौनो खमनि मोनबाय बेखौनो धन्यबाद आरोना ओमफ्राय ब्लाउसआ मा खालार गुफुरबो गानजागोन गोजाबो गानजागोन गोमोबो गानजागोन आगरा बेखिनि नालाय बेखिनिखौनो मालाबा गुफुर मालाबा गोमो मालाबा गोजा गानसै आरो माथोबाव ओमफ्राय दान्दिसे उनावनो मोनसे प्लेनिं लाबाय नै माबा मिजि अखासो हालायबाय आरोना खम जारलाहाय दख'नाफोरखौनो नै थिखोजोब्बायसो आं नोंखौ देखाया सुना आं नोंखौ देखाया थारमाने मुर्ति गारनायावसो थांनो नागिरदोंमोन आरोना आङो ओमफ्राय नै बेफोरखौबो उन्दुगोन सानबाय दाबो उन्दुबा माबा ओंखाम जानोसो जाफिनलायलांबाय दहाय दालि गोलैला जानाया गाइखेरजों जानो जालायबाय आरोना जारलाथारहाय मुर्ति गारनायफ्रावसो थांनो मोनबा मोजां मोनो मोजाङै जिराय मा गोलैगोन दहाय दालि गोलैनाया बिदिनो मोजाङै जिराय दा माथो होनना बुंबावनो जायखिजाया थांनो आखायाव लादों आङो दा थांनाय जायो ना मानाय जायो उन्दुजानो लुगैबाय आङो दाबो उन्दुबा खुगा गोलाव खालामबावदों ओंखाम जानानै उन्दुयोना मायो उन्दुबाथाय फिउ थांनानै एसे प्रनाम खालामनानै फैनोसै आङो दे खिथाया आङो नों सिरि था थांनाय बोसोरावथ' बै जेराव जमा जादोंमोन बान्दब स्कुल फोथारा जों गोदो फरायनाया बेयाव थांदोंमोन आं ब्लगबो होदोंमोन थांनाय बोसोरावहाय बेफोरखौ बानानै थांदोंमोन लरनो दालाय आरो बेसेबां बानानै थांनो हाबावनो अब्ला बोथोराबो अखा गैयामोन आरोना अखा हाखांनायमोन फुङावनो दाबो सानदोंमोन आङो थांनो होननानैहाय नाथाय दा जागोन ना जालाथाय दिनै बोथोरानो गोसोमथार जादो हाबाब आरो सुनाफोरा आं ब्लगखौ गोलाव खालामला आरोना बेखिनिखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो आंनालाय ब्लगसालाय बिदिनोसै माथो होनना बुंबावनो
आरो लोगोसेनो बिराद गिलुं गिलुं जेब्लायबो आरोना केमेरा अन खालामबानो गिनाय जाबाय आङो मानो होनबा भइसआनो अबेबा ब्लग्सआव फैयो अबेबा ब्लग्सआव फैया गाव हारसिंनो एकदम मोजां गुगोलाव सार्च खालामनानैसो आङो सेटिंसफोरखौ मोजां नायनांसिगोन आरोना बाबाय आङो बे प्रब्लेमखौनो बेबायदि प्रब्लेमा उजिथाराखैमोनलाय बे दाखालि बिजनियाव फैजेननाय दिननिफ्रायनो ब्लगा बिदि गन्डगल जानायनिफ्रायनो गन्डगलसै आरोना बिजनियाव फैनानै आंना एसे गन्डगल जाबाय होननायसो जासिगोन दा सुनि नांखो ना माखोथाय नायपात्तासै आरोना सनाफोर दा माब्लानि समाव आं थिग खालामनो हागोन आं बेखौ पात्ता मोनला बेबायदि प्रब्लेमखौ आं लोगोफोरनावसो सोरनावबा मोनगासिनो दङमोन आब' कबिथानावबो मोनदोंमोन आङो दा आरो आंनावबो सेस ओमफ्राय मबाइला दिनैबो फाहामहैनो सानदोंमोन थांनाय जायाखैबा मबाइलखौनो फाहामखानोसै होननानैहाय दिनैथ' आरो बिसोर दखानखौनो खुलिनाय नङा बाङालि आरिफ्राथ' मालाय दिनै जानाय लोंनाय दखान सखान फुरा बन्द'आनो खालामखायो मुर्तिगारखालि बे मुर्तिगारखालिनि ब्लग दे सनाफोर आं बेखौ खिन्थु अखानायैसो होनो मोनसिगोन आरोना गोलैगोनलै सना गोलैगोन इयाव लागोन दावबो आं खाथियाव दावबो आंनि गाराय गुजाय जिबनखौलाय माथो होनबावनो सोरनाबा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच